गेजेराव जे जिनिसफ्रानाखि जोंनि थाखाय गोनांथि जि खोथाफोर बाक्यफोर आमार कारणे प्रयोजन সেইখিনি মই দাঙি ধৰিম কাৰণ আমাৰ যিটো থিম দিয়া হৈছে जोंनो जे थांखि होदों बे जाबाय नेनानै था अपेक्षा কৰা मानि थाखाय बै फैगोन राजाया बे फैगासिनो दं नोंखौ नेनानै दं हे रजाजने আপোনালোকক अपेक्षा কৰি আছে दा बेनिखायनो बिनि नेनायखौहाय जोङो थामथिम जानोब्ला जोंनो लागै टपिकआ होबादों जाबाय जे नोंनि नखर আপনার পরিবার नोंनि समाज আপনার সমাজ কেমন ভাবে বা কি ধরনে আমি কি সলনি হ'ব লাগে গুছলাयनाया जोंनाव माबोरै सफैनांगौ जोंनि गेजेराव माबोरै परिबर्तना सफैनांगौ आङो दाख्लै फार्स्ट सेसनाव आंनि बिबुंथिनि फार्स्ट सेसनाव आङो रायथिबाय जे पलनि बुंनाय आरो आङो लाबोदों जिबौनि गुस्लायनायनि खोथा मैया मोनाबिलियाव आरोबाव आङो पलनि नखरनि गुस्लायनायनि सोमोन्दै जोङो माबोरै गुस्लायनांगौ केनेके आमी सलनि কৰিব লাগে সেইবোৰ যোৱা ৰাতি মই ক'লো मैया बुंबाय आरो बिनि गेजेराव आङो गोबां उदाहरणफोर होनानै आङो इसोरनि बाथ्राखौ बुजिनो हानायनि सहज भाबै सरल भाबै गोसोआव लानो हानाय आङो मिनिथावब्लाबो गोबां आं एग्जाम्पलखौ होनानै होबाय दा जेरै बेयाव होनाय जाबाय पलआ जोंनो मोनसे निर्देश होदों जोंनो मोनसे गाइडलाइन होदों पलआ আমাক আজি এই रोमियो 13 8 পৰা 10 পৰা যেতিয়া আমি পঢ়ো আমাক নিৰ্দেশ দিছে আমাক শিকাইছে जोंखौ फोरोंदों सेथियाव जोङो नायनि जोङो 9 पराव फरायबा नुनो मोनगोन बेयाव होननाय जाबाय मानोना हुकुमा बेनो आज्ञा हेतुहे होननाय जाबाय नोङो जिनाहारि दाख्लाम सेथियाव होननाय जाबाय जोङो सानोमा जिनाहारि खालामनाया बे आथिखालावहाय मोनसे मोदोमनि लुबैनाय गावनि मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनाय गावखौ रंजाहोनाय बेबायदि लिप्त जानानै दिनै गोबां मानसिफ्रा जानाय दं खुब दुखुनि बिषय जोंनि बर' समाजनिफ्राय गोबां झलाव सेंग्रा सिख्लाफ्रा केरेलायाव थाङो गुजरातआव थाङो दिल्लीयाव थाङो बेबायदिनो विभिन्न खामानि मावनानै लिप्त जानानै थायो सानसेखालि आङो बिराद दुखु मोनदों जेब्लानाखि आङो दिल्लीयाव थांदोंमोन आंनि बिनानावखौ आङो नायनो थाखाय आरो बेबायदिनो गुबुन खामानिखौ लानानै फुटपाथावहाय आङो 15-20 जनसो जोंनि बर' सेंग्राफोरखौ आङो लोगो मोनदों बिसोरो बर' रायलायनाय खोनानायखाय आंनाव बर'नि थै थानायखाय आङो थांनानै रायदावहैबाय फंबायफोर नोंसोरो मबेनिफ्राय फैदों होननानै अब्ला खायसे बुंबाय जोङो दरं डिस्ट्रिक्टनि आदा खायसे बुंबाय जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खायसे बुंबाय जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि दिल्लीत जाওঁতে মোৰ ভণ্টিক চাবলৈ দিল্লীত যাওঁতে আৰু বেলেগ কামৰ কাৰণে মই যাওঁতে এতিয়া মই বৰ ল'ৰাবিলাকক মই লগ পালো ফুটপাথত বৰ কথা শুনি মই গলো ওচৰলৈ মই সুধিলো ভাইটি ক'ত তোমালোকে ক'ৰ পৰা আহিছে কিছুমানে ক'লে আমি দৰং ডিস্ট্ৰিক্টৰ পৰা আহিছো কিছুমানে ক'লে কোকৰাঝাৰ ডিস্ট্ৰিক্টৰ পৰা কিছুমানে ক'লে বাক্সা ডিস্ট্ৰিক্টৰ পৰা তাৰপিছত মই সুধিলো কিহৰ কাৰণে আহিছে কৈছে যে নাই ককাই আমি অসমত থাকিলে আমাৰ একো সুবিধা নাই আমাৰ পঢ়া শুনাও ইমান নাই গতিকে আমি কি কাম কৰি খাম সেইটো কাৰণে আমি ইয়াত লেবাৰ কাম কৰিবলৈ আহিছো ৰুম मोनसे बिसोरो भारा लायो 4000 गाहाम 5000 गाहाम 6000 गाहाम आरो बे रुम मोनसेयाव बिसोरो ज' जाजाय थायो बबेबा 6 जन गाहाम थायो 7 जन गाहाम थायो बेबायदि दिनै जोंनि नखरफ्रा दिनै लेथेर पेथेर आरो आं होनो जोंनि बर'फोरनि गेजेराव रावबो हावरिया गैया नोंनाव थाखा फैसा गैया जानो हागौ निश्चय नोंनाव हा हु दङ नोंनाव बागानफोर दङ दिनै जोङो अलसिया जानायखाय जोङो हावरिया जादों आरो जोङो अलसिया जानायखाय हावरिया जाबाय हावरिया जानायखाय जोङो लेंबैनांबाय
এৰিহোৱাৰ কাৰণে আমি গৰীব হৈছে দুখীয়া হৈছে যেনে आङो जुदि सोङोब्ला जेसेबां बर' न'खरफोर दङ नोंसिनाव बेसेबां हा दं होननानै खमैनो 5 बिगा दं सोरबा गैथ्राब्लाबो थानो थाखाय बागान दं 1 बिगा 1.5 बिगा 2 बिगा हा दङ नों हावरिया नङा नोङो बै हा फेरलेबसेनि नोङो बिगबा जेखौनाखि जोंनि इसोरा सृष्टि खालामनायजों लोगोसे जोंनो होदों আপুনি दुखिया নহয় আপনার 1 বিঘা 1.5 বিঘা 2 বিঘা মাটি আছে যি মাটি যি সম্পত্তি ঈশ্বৰে দিলে দিয়া পাছৰ ঈশ্বৰে কি কৈছে আদমৰ হেৱা কৈছে you will toil with the soil नोङो हाजों गोरोबनानै हायावनो मावनानै नोङो जिउ खांनांगोन नाथाय जोङो अलसिया जानायखाय दिनै जोङो पापनि भुगि जानांबाय पापनि जुंगालखौ जोङो बाननांबाय पापनि बिबानखौ जोङो बाननांबाय आरो जायनि फिथाइया जाबाय जोङो रमनि 6 फरायबा जों नुनो मोनो पापनि फिथाइया थैनाय पापर फल मृत्यु थैनाय दा बेनिखायनो बे थैनायनिफ्राय जोङो गहजानायखौ मोननो हास्थायोब्ला जोंनो नांगौ जिसु ख्रिस्टखौहाय बेनिखायनो होनदों जाबाय दाख्लै बावैसो आङो मोनसे रिपर्ट मोनदों खोब दुखु मोनदों आङो बङाइगावआव थानाया बारा गोबाव जायाखै खोब जाब्लाबो 8 बोसोरसोल' जाबाय नाथाय आङो बङाइगावखौ मुगैबाय মই বঙাইগাঁৱত থকা বেছি বছৰ হোৱা নাই 8 বছৰ মানে হৈছে তাৰ আগত মই ঝাৰখণ্ডত আছিলো দুমকা জিলাত তাৰ আগত বিভিন্ন জাগাত নগালেণ্ডতো আছিলো বিভিন্ন জাগাত মই মিছনত কাম কৰি মই আহিছো কিন্তু মই বঙাইগাঁৱত থাকি আমনি লাগি গ'ল দুখু মানে বেজাৰ লাগি গ'ল মন বিষায় মনৰ বেদনাৰ কাৰণে মই থাকিবলৈ মন নাই কাৰণ কি বেনি আমচিয়ামা Oh, ang magbungsa Isra asli. Isra batra jebadan kumanay gaya. Isra baikot luka-luki nai. Sob sposto hobo lage. Ar hei sposto hoy moy kom. Sapaguri manay ni sigang biye mense showroom banay demet. Tata gari ni showroom banay demet. Natay bohay showroom ni takay jayga esebang kini suitable jaykay. Skalay nane ese सोनाबहा लांबाय सापागुरिनि एसे सोनाबहा दा बे जायगायावहाय मोनसे रेस्टुरेन्ट लुबाय बे रेस्टुरेन्ट नामा जाबाय ड्रेगन बे रेस्टुरेन्टनि नामा बे हाइवेआव सापागुरि मोननायनि सिगां ओरैहाय थांनाय समाव आगदाथिं नायब्ला नुगोन ड्रेगन रेस्टुरेन्ट होननाय मबे हादरनि सिम्बला ड्रेगन Kuntu dekor jitu symbol ase national symbol hisabe dragon amar osorot toka desh Bhutan ar be dragon ama salai gala goja are dihunnaini jega be Bhutan gate aw thangba nuyo ar samdrum jomkarone hoन are Deutangआव थांबानो होन बा जेखि border gate aw जों नुयो dragon भयंकर eta জন্তু जितु जन्तु आमी देखिले भय खाओ जितु जन्तु आमी जीवনত দেখা নাই অকল ছবিতহে দেখিছো হসকে মুখামুখিকে যেতিয়া আমি দেখিলে হেতেন কিমান ভয় কৰিলে হয় এসবাং যে গিনানে খাৰগোমন দিনে बे ड्रेगन रेस्टुरेन्टआ ड्रेगनआ जेरै खामानि मावदों थिक बेबायदिनो दिनै बे ड्रेगनआ जोंनि झलाव सेंग्राफोरनि जीवनाव बेबायदि खामानि मावगासिनो दं आरो बे झलाव सेंग्रा सिख्लाफोरा गुबुन नङा जोंनि ख्रिस्ट सिबियारि नखरनि बिमा बिफानि फिसाजाफोर सानसेखालि सासे आंनि लोगोनि फिसाला आलासि फैदों गावनि लोगोखौ जाहोनो थाखाय लोंहोनो थाखाय बे ड्रेगनआव जेब्ला लाङो बे अब्ला नुबाय टेबलाव जिरायनाय साब्रै टेबलाव जिरायनाय आरो मोनफ्रोमबो टेबलावहाय बथल फाख्रा सिख्रा लाजिनानै फैफिनबाय आंनो खोन्थाफैबाय आयं बेबायदि आलासिखौ आङो जाहोनो थाखाय लांदोंमोन बेबायदिसो नुबोबायलै आं बिराद दुखु मोनबाय आरो नोंखौलाय सोरबायाव थांनो खोनासै
बेनिख्रुइ नोङो बे लामा सेरनि बिहारिनो दखानाव नोङो रुथि गोरान जाहोबाबो नोंहा मान सन्मान थागौमोन होननानै बुंबाय आरो मान सन्मान थागौमोन जोंनि बर' ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि जिबना गोग्लैलांबाय हेड अब्ला दिनै नोंनि जिबना गोग्लैलांबायब्ला नोंनियाव ख्रिस्ट'आनो गैलाब्ला ख्रिस्ट'नि नितियानो नोंनि जिबनाव गैलाब्ला नोङो गावखौ आं ख्रिस्टियान जोहोलाव फै जों मोसानि रंजानि होननानै नोङो हाजारखि सिंस्पेरेसन टिमावहाय नोङो मोसा नोङो रोजाब all it is in vain useless बे खामानि गैया useless बेल' नङा जाबायथ' लोंबायथ' आरो बेबायदि प्रग्रामखौ मबाव लायो सानजौफुआव नङा बेलासिनि समाव नङा मोनाबिलिनि समावहायसो आरो बेजों मा जाबाय दिनै जोंनि बर' जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरजों जोंनि न'खरफ्रा मुगैजानाय जाबाय आसि थुजानाय जाबाय जायै लोङै बाज्रेद बाथ्रेद दाख्लैसो सासे मानसिया आंनो खोन्थादों बेबायदिनो गुजरातआव खामानि मावहैदोंमोन सासे बर' हिन्जावसा जोंनि बे बगाजुलि ओनसोलनि तामुलपुर कुमारघाटानि खाथिनि साहा ओनसोलनि नायनो बिराद मोजांमोन हिन्जावसाया बे समाव आङो पार्किजुलि हाई स्कुलनि हेडमास्टारमोन बे आंनिनो स्टुडेन्टमोन नायनो बिराद मोजां ख्रिस्टियान हिन्जावसा मोजां गारां दं मोजां रोजाबनो हायो न'खरनि अभाबजों मा जाबाय जोंनि बर' दंना अभाबा मा खालामो जोंनि सरित्रखौहाय नस्थ' खालामो नायनो मोजांलाय बे लोगोफोरजों थांबाय गुजरातआव खामानि मावहैबाय सोरनिबा न'आव थानानै थोरसि सुग्रा सि सुग्रा बायदिसिना सुग्रा खामानि मावहैबाय बोसोराव खनसे फैयो थाखा बुरजा बुरजा लानानै फैयो फैनानै गावनि न'आव बांखौ फोसाबबाय बिमा बिफाखौ मोजां पाक्कानि न'आवहाय थानो होबाय नों थानो होबालाय मा जानोसै नों माबोरै थाखा खामायदों मा आदब खायदाजों नोङो थाखा खामायदों नोङो माबोरै बे थाखाखौ मोनदों दाख्लै जेब्लानाखि आङो न'आव थांदोंमोन पार्टियाव कनफारेन्सआवहाय थांदोंमोन आङो बे समावहाय सासे गामिनि मानसिया फैनानै थाबाय आमोखा मा नों आमोखिखौ सिनायगौ दा आमोखि मबेनि बै साहा बगाजुलि खाथिनि नायनो मोजां मोनलै हिन्जावसा जाबाय ओमफ्राय गोसोखांबाय उमुखि नामा होनो उमुखि मा जाखो एड्स बेरामजों बियो थैफैबाय एड्स बेरामजों आथोननि बेरामजों बियो थैफैबाय आथोनजों बे बेमारजों बे थैफैबाय एड्स बेमाৰৰ কাৰণে মৃত্যু হ'বলগীয়া হ'ল চাবলৈ দুনিয়া ছোৱালী আছিলে মেট্ৰিক পাছ কৰা নাই কিন্তু যথেষ্ট ঈশ্বৰৰ দান আছিলে গান গাব পাৰিছিল সানডে স্কুলত ল'ৰা ছোৱালীবিলাকক শিকোৱাব পাৰিছিল ঈশ্বৰৰ বাক্যৰ প্ৰতি জনা আছিল তথাপি সেই ছোৱালীয়ে অভাৱৰ চৰিত্ৰ বেয়া হৈ গ'ল গুজৰাটলৈ গ'ল কাম কৰিবৰ নিমিত্তে थैहांहांनि सिगां बे जाय मानसिफ्रा बेखौ बाहायदोंमोन बेयो न'आव दोनफैनानै थांबाय दोनफैनानै थांखांनायनि सप्ता खनसेनि उनावहाय थैबाय बेसेबां दुखु दा बेनिखायनो ख्रिस्टियान न'खरफोर आरो ख्रिस्टियान न'खरनिफ्रायनो ख्रिस्टियान समाज दा नोंनि गावनि फिसाफोरखौ गावनि फिसाजोफोरखौ गावनि फिसाज्लाफोरखौ न'खरनि मानसिफोरखौ जुदि नोङो इसोरनि बाथ्राजों सुफुंनो हायाब्ला बेयो नोंल' नस्थ' नङा दिनै समाजाबो नस्थ' जागोन दा बेनिखायनो होनदों जे सोरबा जुदि इसोरनाव थायोब्ला इसोरनि हुकुमखौ मानियोब्ला नोङो मोदोमनि लुबैनाय जिना-हारियाव नोङो लिप्त दाजा होननानै बुंदों बिनिफ्राय गोजानाव था होननानै दिनै बुंदों आरो नैथियाव बुंबावदों मानसि दासिथार हत्या नकरिबा বুলি কৈছে
nomor 10 ayatnya asa. Mansi dah start hendak. Bengjlaigra guliza mansi start nai lo nonga. Natai jangan Bible au korban nuna haye. Ben nengni salai jembe boleh ke psasin ongbo. Nena ben nengni psa ongbo jemana mansi ko start na haye. Dapse jaga mansi jatai jaba eta thayot eneka gotona gotil. Hai mini town abla bung se anga mense nokoro hai sase dhana dongmen ara be dhana ya be mahajan ni psaja ko mojang mone manu ma be psaja idine dhana ya fungau haleo heba fungau saha hiye pothara jaunte rati puale jolpan loi die Ampai biye thangnai phinayone mojang monlaibai dini ise gabon ise mojang monlaibai ar bibe dhanayabe boseseni jaigao bosorbaase thabai dana mojang monlaibai hei kam kora manur logot aro hei mahajanor swale logot premot ahigo mojang monlaibai mojang monaya gajri nonga mojang monlainaya gajri nonga mano ba Bible jong poriba nuno haye Bible nami pohibli pao Paul likha Korintia le likha 13 ada 13 pora 1 Korintia 13 ada 13 pora me pa jinga 90 bo hai ma de Paul ma de bo hai kang sini Korintian 13 ada ni 13 pora anga bi ko pora ne khana song hani yo be di lit nai dong go lit den da bai antai dana phainai borsa online be mantam thaye Biperni madayao onaya their seal. Tinita aigar bitra morom prem. Itu atai kita ngor boleh say. Bible anda onaya gazri noa. Natai be onaya gabang semau jengko naste kalame. Hey prem. Tera. Bohod homoyot amak nosto kore. Mazabai. Danato sengrasla mojang monlai lainane mahajani psaje jeng be dhana jeng mojang monlai danato bisore bokhalai na hala ar bebedine modamni somporko bo jabai horiror somporko hol yodok ako bane belek belek koribo nuara obostar hol rati meeting hol Christian nokode anga Christian nokoni bahere anga illustration kora anga bunga Christian nokora janai jathai kese manoba jeng saprombe Christian denak Mondolini, Manchitra by, Riley by, Saurai by, Bimaba money by, Staba money by. Sing the Boro Hana, injure have a commando Hanane. Ami Boro Makat Kong that Diwalo Kana Sebuli. Hey, Diwalo come to Kiba Ponile. Go by her Kone, Lora Kone. Then, a Swaner Ma Papega tomorrow what Bia Nidivo would question. Kali. Ratipua honte hei swali jono belek jagat momaya ghor loi goi thoi ahibo boli kole ma je khona ke injudi khoma jabai dene gabon funga okhanai bane be hinjau sako ha bimaini no langnane dene sigan nangna tolane khanane be bedina sengra na khanta hi bai sengra ba bare khabu manka nai mate bidi bidi samlai dengna re nane Nungni be sorkhanaya nungne amakana khanada ha bidiba tam no margo nane injurni khamadan khana nare da ma da ba okhanai si jebla nake fongos kanane goi bagano spaya bidine bagan ko berai bidin ma be sowan no bai sani be hinjau sa ar huasa ga bindang phasinan thei bai Najam bijinan nuna haye, je onnai eva mansani jivan ko nashta khalana haye, je onnai makinina Christ-centered nonga, Christoa be onnai ni reda nongai khai nashta dare. O dane be onnai na somaina Singapore sklapur kwaro razabden. Bisini singoba ma somporko dongo, jengla woman jadeng ser nonga na lai jeng. Boro nalai gala ni bisa nalai thalap.
আমি দেখিবলৈ পাইছো ইয়াত ইমান ধুনীয়া ধুনীয়া ল'ৰা ছোৱালীবোৰ ডেকা গাভৰু ছোৱালীবোৰ ইয়াতে কোৱাৰত আছে ধুনীয়াকৈ ঈশ্বৰৰ প্ৰশংসাৰ প্ৰতি গান গাইছে কেচিঅ' বজাইছে বেছ গিটাৰ বজাইছে ড্ৰাম বজাইছে অক্টোপেড বজাইছে কিন্তু ইয়াৰ মনৰ ভিতৰত কি আছে আমি নাজানো কাৰণ আমি ঈশ্বৰ নহয় আমি ওপৰৰহে চাওঁ ওপৰৰটোহে আমি চিনি পাওঁ ছায়াৰো जोङो नुयो सिङावबा मा जों मिथिया दा आं हाने अनजागा बिनानावफोर फंबायफोर मोर मरमर भाई भन्टिসকল you should be an example to your friends नोंसोर नोंनि देरबोनाय लोगोफोर जोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि नोंसोर दैखोनथि जानांगौ be an example আমি উদাহৰণ হ'ব লাগিব be an example उदाहरण जोङो जानो गोनां जेन' गुबुननिफ्राय जोङो सोलोंनो हायो बिनिखायनो आङो दाखालि प्रथमावबो बुंदों मैया मोनाबिलियावबो बुंदों बे नोंसोरनि बाइबेलखौ जोङो ज्राब दोनहरदो नोंसोरनि मबाइलफ्रावहाय बे दाम गोसानि मबाइलफ्राव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा मा खालामो बाइबेलखौ आखायाव लानो लाजिनानै मबाइलाव बाइबेलखौ डाउनलड खालामनानै फरायो गिर्जायाव फरायो बाइबेलखौ लानो लाजियो नालाय दाना मबाइलखौनो बाय बेखौनो डिलिट खालामजोबदो मैयाबो आं बे एखे खोथाखौनो बुंदों गारहरजोबदो आरो कन्डिशना मा नोंनि जिबनानो जेन' बियो बेखेव जानाय बाइबेल जानो हायो आंहा गावनि टेस्टिमनिखौनो बुंनोसै মোৰ जितु टेस्टिमनि মই সেইটো ক'বলৈ বিচাৰিছো যেতিয়া নেকি মই বিএ ফাইনেল পৰীক্ষা দি পেলাই বৰদিনলৈ বিএ ফাইনেল নিদিয়া আগতে মোৰ সৰুৰ পৰা বহুত ক্লোজ ফ্ৰেণ্ড বন্ধু বান্ধৱীবোৰ আছে নাগালেণ্ডৰ পৰা আছে মিজোৰামৰ পৰা আছে অৰুণাচলৰ পৰা আছে गोबां लोगोफोर दं बे सा सानजा रायजोनि आंनि लोगोफोर नागालेण्ड होन मिजोराम होन अरुणाचल होन मणिपुर होन आसाम होन दा बे लोगोफोरनि गेजेराव जाय लोगोफ्रानोखि आंनि आंगो लोगो सेन्ट पिटार्स स्कुलनिफ्राय लोगो मोनबोनाय सेन्ट एडमान्स कलेजनिफ्राय लोगो मोनबोनाय लोगोसे फरायनाय एखमबा जोङो सासेया सासेनि लंपेन्ट गस्लाखौनो जोङो गान सलायनाय बेबायदि आंगो लोगो ভাল বন্ধু সেন্ট পিটাৰৰ স্কুলত পৰা পঢ়ি অহা সেন্ট এডমান্স কলেজত পঢ়ি অহা ভাল বন্ধু সৰুৰ পৰা বন্ধু মই কেতিয়াও ভবা নাছিল आङो मालाबाबो सानाखैमोन जे आंनि बे एसेबां आंगो लोगोफ्रा आंखौ आंनि जिउआव सैहोगोन होननानै आं सानाखैमोन মোৰ সেই বন্ধুবোৰ যে মোক যে অপমান কৰিব বা কিবা এটা মোক যে দুখ দিব বুলি মই ভবাই নাছিল ओमफ्राय आंनि लोगो सासे होनबाय आमाखा आंनि नामाथ' गोलाव नालाय बेंज्लायग्रा मुचahary नालाय बेंज्लायग्राथ' होननो रोंलिया गुसुङै बेनि होननानै गाबज्रियोमोन बेनि होननानै गाबज्रियोमोन अब्ला ओमफ्राय सासे लोगो होनबाय बेनि जोंथ' नै बिए फाइनाल होनोसै दे ख्रिस्टमासखौ देग्लाय जोङो नोंसिनि गामियाव जाहैनोसै आरो भुटान खाथिनो नोंसिना फरेन हादर भुटानावबो बेरायहैनोसै होननानै बास बेस जोङो ख्रिस्टमास गित प्रेक्टिस खालामनानै थांबाय आरो जोंनि लोगोफोरनि गेजेराव सासे दंमोन गिटारिस्ट लेफ्ट हेन्डेड आगसिजोंसो दामोमोन आरो जोंथ' आगदाजोंसो दामो नालाय आंबो गिटार दामोमोन आं आगदाजों दामो बे आगसिजों दामो ओरै बिबार बायदि रोजाबग्राफ्रा गेजेराव गसंनानै बेस टेनर अल्ट' मोनब्रै पार्टजों जों रोजाबसै साब्रै साबा थांबाय बर'दिनाव आंनि गल আমাৰ গাঁৱলৈ গ'ল পাৰ্কিজুলিত গ'ল তাৰপিছত 25 তাৰিখ দুপৰীয়া তেনেকে গীৰ্জা সেই সময়ত আমি স্পেচিয়েল নাম্বাৰ দিলোঁ रोजाबबाय जों गीत रोजाबबाय आगसिजों गिटार दामनाय नुफेराखैमोन नुनो मोनबाय हाजोनि मानसिफोरनि रोजाबनाय खोनानो मोनबाय बिराद मोजां जा मोजां रोजाबदों खेबसेल' रोजाबनांगौमोन आरोबाव जोंना पाद्रिया गुबुन नङामोन आंनिनो बिमायं जायो रेभारेन्ड नवीन चन्द्र मुचahary बे होनबाय सम गैलाब्लाबो बे साबा जोलावफोरखौ रोजाबनो खावलायबावनाय जाबाय होननानै आरो मोनसे रोजाबो आरो बेवहायबो बिराद मोजां जों रोजाबलायबाय
Oh, mayang Bible potterna naino mojangao akola angzang. Girja gobai, ite girja hek hol, ঘৰলৈ গ'ল, ঘৰত গৈ পেলাই আমি ভাত খালো। সেই সময়ত এটা বুঢ়া জীপ 4-wheel second hand আৰ্মিনিफ्राय बायनाय दंमोन आरो जोंहा। उफुंखौ लांदां बोखांनानै साबाजों होलांबाय जोङो भुटानाव। बे समावहाय नोङो एन्ट्रिबो खालामनाङा, जास्ट थ्रोब हाबनांगौ सानद्रुप जंकरावहाय। सानद्रुप जंकराव मोनसे हटेल दंमोन, हाम्र हटेल होननाय। बे हाम्र हटेल दरखंआव दोनहैबाय गारिखौ। ओंखारनानै भुटानावहाय भुटाननि डिसि अफिस नायबाय, भुटाननि स्पर्ट्स ग्राउन्ड नायबाय, सानद्रुप जंकराव गिदिं गिदिं नायजोब्बाय। ओमफ्राय बे भुटानिसफोरा जे बे बुद्धिस्ट नालाय ओरै फिदिंनानै जे बिसोरो प्रार्थना खालामो, बेबायदि थावख्रिबो बायलायलायबाय। बेरायबाय दाना फैनायनि सम जाबाय, এতিয়া আকৌ উলটি অহা সময় হ'ল। তাৰপিছত মইহে ক'লো, মোৰহে দুখ হ'ল, आंनिसो दाय जाबाय दानिया। ओमफ्रायथ' साहा लोंहैदिनि जाबाय। बे हाम्र हटेलाव दाना साहा लोंनो थांबाय। ओमफ्राय मा जानो होनबाय, बे भुटानिसफोरनि मम' आरो गिदिर गिदिर फिथानिख्रुइ देरसिन, थिंख्लि फिथानिख्रुइ देरसिन गिदिर गिदिर। दाना बेखौ जाबाय जों, थरसेनो गिदिरखा, उदै गो बुंखायो। জলপান খাবৰ কাৰণে মম' খুজিলো, চাহ খাবলৈ সোমালো আৰু। हाबबाय जोङो दाना बिबाय, दाना मम'खौ जाबाय। बे सासे मिज'रामनि सेंग्रा, बे मम' मोनजाफेराखैमोननो, बिदि गिदिर गिदिर मम'। थरनै जाबाय बेयो, थरनै जानानै उदै गो बुंबाय आरो। दाना जाखांबाय नालाय दाना आं सोंबाय, दे मा लोंनो? कफिबो मोनो बेयाव, साहाबो मोनो बेयाव, माखौ लोंनो? दाना बिसोरो कफि साहाखौथ' जों लोंबाय थायो, बिनिख्रुइ साबसिनखौ लोंनि दे होननानै बे हाम्र हटेल बे मोखाङाव एकदम डेक'रेट खालामना दोननाय बथल गोजा, गुफुर, गोथां, गोमो रंनि रं बिरंनि फाख्रा सिख्रा दाना बेखौसो आसि थुबाय आरो। आसि थुहरबाय दाना लाबोनोबो थोनबाय। आं सानबाय, आं मा खालामबावनो दाना जाबाय। মোৰ উপায় নাই। চাহাৰ বদলি সেই ৰং বিৰং যে বটল আছে, সেই বটলৰ পানীটোৱে খাবলৈ খুজিলে আৰু। দানা বিহৰবাই আনিছে, আনি দিলে বয়ে, হোটেল বয়ে আনি দিলে, খুলিও দিলে, গ্লাছো দিলে। দানা গ্লাছত লুবাই। ओमफ्राय दाना आंथ' लोङा नालाय। ओमफ्राय आं होनबाय, friends, I'm not going to drink, you go ahead। दा आं लोङा, नोंसोरो लों। মই নাখাওঁ। বন্ধু তোমালোকে খোৱা বোলে। आंनि आंगो लोगो, सम सम लोगोसे जोङो थोरसि गंसेनो ओंखाम जाफानाय। बे लोगोआ आंखौ मा होनदों मिथिगौ? You are a coward, you are a girl, you go and put on a skirt and come. नोङो गिख', नोङो हिनजावसो, स्कार्ट गाननानै नोङो फैदो जाबाय। মোক ক'লে, তুমি তোমাৰ ভয় পাদুৰা বুলি ক'লো মোক। তুমি ছোৱালী, গতিকে তুমি স্কাৰ্ট পিন্ধি আহা। आं सानबाय, okay, let me be a girl and go out। हिनजाव जासा जानानै थांबाय आरो ओंखारलांबाय। ছোৱালী হৈ মই ওলাই গ'ল। ওলাই গৈ এই হাম্ৰ হোটেলৰ অপজিটত এটা বিহাৰী চাহ দোকান আছিলে। একদম লেতেৰা, বহিবৰ কাৰণে ভাল জেগা নাই। দুটা তেলৰ টিন, সেই টিনৰ ওপৰত তক্তা দিয়া। তাতে একো নাপাওঁ, অকল শুকান বিস্কুট আৰু চাহ। খালো মই চাহ। সিহঁতক অপেক্ষা কৰি কৰি 1 কাপ চাহৰ জাগাত 4 কাপ চাহ খালো। কাপ চেনি জায়গাयाव बिसोरखौ नेनो खाब्रै साहा लोंबोलायबाय। लोंखांबाय आङो साब्रै साहा, अब्लाबो ओंखारबोनो रोङा बिसोरो। तथापि हते उलायनो हाया। जेब्ला आङो रागा एसे जोंबाय, रागाबो थिवरायाखा, आंबो एसेल' नंखाया। थांबाय, थांनानै लेट्स गो होननानै बोख्रां बोसि खालामनानै जिप सिङाव नारसोनानै दोनफैबाय आरो। फैसाखौथ' आंनो होजोब्बाय। बै समाव बाराबो दाम नङामोन,
जिनिसनि दामफ्रा खायसेबा आं होजोब्बाय होजोबनानै दाना गारियावथ' नारसन फैबाय गारियावथ' थिखांबाय बुद्रानो दाना मबे न'आव फुथुहैनो आंलाय मबे न'आव सोहैबावनो जाबाय তেতিয়া মই ভাবিলো টানাটনি কৰি পেলাই গাড়ী সোমালো ঠেলি মেলি তাৰপিছত মই এটা চিন্তা হ'ল এতিয়া মই কোনটো ঘৰত লৈ সোমাই ৰাখিম गोसोआव फैबाय आं बिसोरखौ न'आव लांला बे न'निफ्राय एसे 1.5 किल'मिटारसो गोजानाव जा खलान दङलाय माइहुं खलान माइ मारा होनाय माइयाबो मारा जोबखाखैमोन दा बै खलानाव लांनानै मा खालामबाय माइ जिगाबखौ फुरहोबाय आङो लावखारखौहाय माइ जिगाबखौ नारसोनानै दोनबाय आरो केर'र बिथोराव फुंखौ কৰি পেলাই ঠেলি সোমাই ৰাখি দিলে फैबाय नालाय आन्दाज गैला बिसोरो ओमफ्राय सान हाफां मोनाबिलि जानायाव मा खालामबाय सोर न'निफ्राय आङो खम्बलखौ खावनानै लाबोनानै बिसोरखौ फिननानै दोनहैबाय ओंखामबो गैया ओंखामबो जाहोखायाखिसै राति जितु খোৱা আছিলে সেইটো নখোৱালো আৰু কম্বল লৈ পেলাই তাতে শুবলৈ দিওঁ যা দিবাই ओमफ्राय आं न'आव फैबाय फैनाय दाना आंथ' थगायनांगौ जाबायना आंना आबैया सोंबाय बोरो आमोखा नोंनि लोगोफ्रा गैया नै बेयावहाय आलासि माबा बेदर जानो लेंहरदोंनो बेयावहाय दङ दा मोनायाव फैगोन बिसोरखौलाय मासै सेंग्रा मानसिफोरखौलाय बेरायनोसो फैखादोंब्ला बेरायथोंसै ओरै होननानै दोनबाय आरो दाना आफाया सोंबाय आमोखा मा बोरो नोंनि लोगोफ्रालाय होनबाय তাৰপাছত আইতায়ে সুধোৱাৰ পাছত তাৰপিছত আকৌ অকণমান সময়ৰ পাছত দেউতাই সুধিলে তোমাৰ বন্ধুবোৰ ক'ত গ'ল আৰু আফাকো থগাयनांगौबाय आङो जा गोसोआव दुखु मोनबाय अखानायै फुङावहाय रावबो सिखारैनि सायावनो गारिखौ लानानै बिसिनि बेग बेडिंफोरखौ आं लांजोबनानै बेगखौ लानानै जिबाव थिखांनानै अखानायै फुङाव रावबो मिन्थिस्लाबानो भुटान बासावहाय गुवाहाटी सानदुपजंकर बासाव आङो थिखांनानै हरबाय তেনেকা অৱস্থাত মই সন্মুখীন কৰিবলগীয়া হৈছে দিনে आङो बै समाव जुदि सिख्ला जानानै ओंखारलांनानै बे बिहारि बोरायनि साहा काप दाग्राव लोङामोनब्ला दिनै नोंसोर आंखौ बेंग्लायग्रा मुसाहारिया सोर होननानै सिनायनाय नङामोन आङो बे संसारजों लिप्त जानानै थागौमोन दिनै इसोरनि बाथ्राखौ आंनि खुगानिफ्राय सालायनिफ्राय नोंसोर खोनानो मोननाय नङामोन बेनिखायनो आङो खावलायो दिनै ख्रिस्टियान जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर ख्रिस्टियान बिमा बिफाफोर ख्रिस्टियान नखरफोर ख्रिस्टियान दैदेनगिरिफोर दिनै जोंनि ख्रिस्टियान जानायखाय जोंहा बेसे गिलिर बिबान दं नखरनिल' बिबान नङा जों समाजनि गुस्लायनायनि बिबानबो दङ आरो जोंनि धोरोमनिखौ लानानै जोंनि गिर्जाखौ लानानै जोंहा गुस्लायनांगौ दङ दिनै जोङो जुदि गुस्लायनो हायाखैबा आङो खावलायो नै दिनैनो दानो समा जोंनो थांखिया बेखौनो बुंदों আজি আমাৰ সভাৰ যি থিম আছে এই থিমে কৈছে আমাক মাতিছে আমাক অনুৰোধ কৰিছে আমাক যেন আমি সলনি হয় পৰিৱৰ্তন হয় অকল পিণ্ডাৰ সলনি নহয় আমাৰ মন সলনি হ'ব লাগিব পৌলে কি ক'লে কৰিন্থিয়ালৈ লিখিছে চিঠি লিখিছে কি আছে सोरबा मानसिया जुदि बियो ख्रिस्टनाव फैयोब्ला बियो गोदान कोनोबा व्यक्ति जुदि ख्रिस्ट ग्रहण करे সেই ব্যক্তিজনে কি নতুন সৃষ্টি কৰা नोङो गोदान दाजानाय होननानै पाउला दिनै पाउला बुंदों आरो आं मैया सासे मानसिनि सोमोन्दै बुंदोंमोन आरो दिनै आं बिनि इलास्ट्रेसनखौ लाबोबावनो हास्थायबाय मागुरा मुसाहारी बे समाव जेब्लानाखि 1940, 41, 42 बे प्रसारनि खामानिखौ मावदोंमोन बे भुटान बर्डार सेरावहाय जेब्ला बे रङियानिफ्राय थाबायलांदों बे थाबायलांनानै पार्किजुलियाव थांनो थाबायलाङो तामुलपुराव जेब्ला सौहैयो अब्ला मा जाबाय बे गुबुन हारिफ्रा हमनानै मा हनै ख्रिस्टान साधु फैगौ दै ख्रिस्टान साधु फैगौ ना साहा दखानावहाय साहा लोंनो हाबनायाव
Wah homnane ada gedari gelo nalai sadu gubemen dari ko funane hobai. Gatang gating dari ko funane horbai. Hornane bidene mini khair orai som mini mande abwa. Orai som mini khair mini mande. Mini khair be dari fujanane osla khair rona roni lan be thabai langbai. Jebla no sofiye abiya jabai. Ayo berai matsam kemo tu kuglum na kokap ganan peke. Oh tu kuglum na kokap ganan peke. Mat khair rona roni jakena. Show mina. Show mina na. Biar hasata dari funa modeli Kristen sadu na ne. Biar jadi beka si tharona bini jibana bero tharona no ade gabang tharona. Be tharona bo sejauh kalam na ne bagai Kristoni mungai biar gosong thaden. Biar gosong thaden. Ar bini biar gosong thanai ni kena jena dohai Reverend mana kena Reverend bitangni namko ang khonabai thade angni akhaya bungbai thaye bitangni namko dai bitangni rebang khonabai birat mojang khobor ang khonaden bitangaबो लोगोसे दङमोन बेयावहाय जेब्लानाखि प्रथम बार बर' ख्रिस्टियान बर्डनि कमिटि दानो फैयो सेकायाव ना सेकायावहाय बहाय ओमफ्राय बिथाङा होनबावदों जाबाय सानै मानसिनि नाम बे जाबाय रेभारेन्ड हकेन हलब्रुस्टार जायानाखि बे नरवेनिफ्राय फैदों बर'नि गांनाय उखैनाय बर'नि लिटारेचारनि थाखाय गोबां गांनाय दंमोन बे पास्टरमोन मिशनारिमोन पास्टर आरो मिशनारि खामानिखौ दोननानै बियो गावनि जिबनखौहाय बियो बर' बाइबेल ट्रान्सलेसनाव गथायदों आरो बेजों लोगोसे सासे डेनमार्कनि लेडि मिशनारि बिनि डेनिश नामा जाबाय बेसिक विंग्रेन नाथाय बियो गावखौहाय बर' परिचय होनो थाखाय सानसेखालि मा होनबायनो बे आबौ मागुरामनि सिगाङावहाय ओइ आमोखा नोंसिनि बर'फोरनि गेजेराव मबे दाउसिननि नामा देलायलाय मबे दाउसिना देलायलाय बे दाउसिननि नामखौ आंनो खोन्थासाय आङो बर'नि बे दाउसिननि नामखौ लानो होननानै माखौ मोनगोन माखौ मोना दाउस्रि देलाय दाउस्रिया देलायलाय ना नंगौना नङा आङो नुयो गोबां बे स्कुलाव बिसेसकि इंलिश मिडियामाव फरायनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ नुयो बै गावसोर थाबायलांनाय लामायावहाय दाउस्रि स्रें जिरायबा Two for joy na flying keys ho. Oh, beba मा बिनि ओंथिया गोबां नुबाय दाउस्रि जरा जुदि गावसोर थांनाय लामा नुबा oh two for joy ना flying keys मैं देखिছো इंग्लिश मिडियाम पढ़ा लरा ছোৱালী लागाव मैं देखिছো जुदि এই অসমীয়া কি কয় দাউস্ৰি হালিকা এজৰা যদি হালিকা দেখে তেতিয়া সেই লৰা ছোৱালীবিলাকে কি কৰে বোলে two for joy মানে দুটাৰ কি শান্তিৰ চিন বোলে ফ্লাইং কিছ চুমা দিয়ে মই দেখিছো বহুত লৰা ছোৱালীবিলাক বে দাউস্ৰি দেলাই बे मा नाम लाबाय गावनि बे बेसिक विंग्रें नामखौ बे जेसे दिन बर'फोरनि गेजेराव थादों एसे दिन बे गावनि नामखौहाय गावनि आसल नामखौ खोन्था बे दाउस्रि देलाय नाम लादों बे दाउस्रि देलायलायखाय दिनै जोंनि ख्रिस्टियान जिबनावबो जोङो देलायलाय जानांगौ बे दाउस्रि बायदि देलायलाय जानांगौ जेन गुबुनफ्रा नुनानै हनै दाउस्रि ख्रिस्टियान दाउस्रिफ्रा फैगौ होननानै जेनेबा जोंखौ खुदुम हरो बेबायदि जोङो टेस्ट गोनां साखि जानाय मानसि जोङो जानो गोनां दिनै जों जानो हादोंना हायाखै दिनै जों जानो हादोंनाखै যেন আনে আমাক দেখি পেলাই আমাৰ যে আচাৰ ব্যৱহাৰ আমি যি ধৰণৰ কথা পাতো আমি যি ধৰণৰ আমি চলো সেইবোৰ দেখি পেলাই যেন আমাক চিনি পায় যে আমি খ্ৰীষ্টৰ বুলি আমাৰ লগত খ্ৰীষ্ট আছে বুলি আমি চিনাকি দিওঁ যোৱাকালি মই এটা কথা ক'লো যেতিয়া মই শিলঙত আছিলো আমি শিলঙত আছিলো তেতিয়া ডাঙৰ বাইবেল সেইখিনিৰ হাতত ইয়াত লৈ পেলাই আমি গিৰ্জাত যাবলৈ খুব ভাল লাগিছিলে বেলেগক দেখুৱাবৰ কাৰণে খুব ভাল লাগিছিল আমি পৰিচয় দিছিলো আমি যে খ্ৰীষ্টিয়ান অকল সেই বাইবেল
কিন্তু আমাৰ জীৱনৰ দ্বাৰাই আমি পৰিচয় দিব পৰা নাছিল কিন্তু এতিয়া অনুভৱ কৰিলো এতিয়া কৰি আছে অকল বাইবেল হাতত লৈ পৰিচয় আমি নিদিওঁ কিন্তু আমাৰ চৰিত্ৰৰ দ্বাৰাই সানজিকালি বিবেদনে Shillong Delhi Mr Restaurant no there Shillong Porana Union Christian College Porana Becomane visit Kalam Haganar Biaha Abbe message of Shangri-La Restaurant visit Kalam Khayar Sanskali Vidane Tangbai Zinger Delhi Mr Restaurant first floor of Gaklana Bini Jilapia Birar Gatao Gidi Gidi Jang Jirai Bai Janani sigang juga pratna kalam na ngalai ang are ri kong na niya prayer kalam bai ani lega sasere khep horbai kusi amen kana maja kana this is restaurant why are you praying bi restaurant sa nga pratna man kalam ne dunwe logore kore je itu restaurant pratna kora jaga nohoy na your identity nengni sinaiti apnar porisoy is very important bigana nengdeni bebedi sinaiti hana hadana hate university of poraye school of poraye college of poraye have you ever been that kind of identity to your friends Aku pastor sa nabungo manara. Kendo bini kaya mansper ang pastor na yang pastor sa akhir. Apa? Ang pastor ordination ang lana haguman theological degree dongo. Kendo pastor na rin bung na kaya ang pastor sa akhir. Nang bang evangelist kaya sa akhir. Ang pastor sa na rin pastor sa akhir. Mane sa sumay kore sa thangla. Siya ay tracks la kay manara tracks. Kolosar jaune me hodai pocket me track humai loisilo konoba jodi non christian bondo bandibi moi log pao tete he track por moi di dior porha boli moi di porai ne hui mana bini gezer jene sase muslim lage college nagar khangjob nai ni una gaubo dapsi jaigao sakuri mawhibai nagar khangnai ni 15 bosor ni una hai Angni telepon number ko beri menkebir, ang telepon horbai. Pen bai, oh Benny muk sini paisa na? Anai moi sini puanai, moi along. Ami je ekeloge football khelisil Seven Months College. Ekeloge je ebar brother senor kone kukur loi ঘুৰি পৰা কাৰণে আমি যে assistant dog বুলি কৈছিলে চিনি পালে গম পালে oh along ক'ত আছে মই আনন্দ খবৰ এটা দিবলৈ হাজু হৈছো এতিয়া কি আনন্দ খবৰ বিয়া হল লাগে নাই বিয়াটো কেতিয়ালে হল আবার মালাবান যাবাই ফোন হরবাই দে তেনেহলে কি ভাল খবৰ মই খ্ৰীষ্ট গ্ৰহণ কৰিলো তুমি যে মোক এটা ট্ৰেক দিছিলা Jesus saves বুলি সেইটো মোৰ লগত এতিয়াও আছে মই সেইটো পঢ়ি তুমি যে মোক এটা বাইবেল দিছিলে সেইটো পঢ়ি মই আজি খ্ৰীষ্ট গ্ৰহণ কৰিলো এবেনে গবাং ট্ৰেক নি দ্বাৰা খ্ৰীষ্টক আঙে চিনাইতি হলো দিনে বেবাইদি চিনাইতি होनो हागोन हागौ नोंनि খ্ৰীষ্টক मोनसे लोगोखौ मालाबा नोङो लिंखननानै नोंनि कलेजनि पार्कआव बा मयबा रेस्टुरेन्ट खनायाव जिरायनानै बे लोगोजों प्रार्थना खालामनि होननानै नों बुंफेरनो हादों ना बुंफेरनो हादों ना नोंनि बिजनेस खालामनाय लोगोफोरखौ नोङो बेबायदि खालामनो हादों ना ख्ৰীষ্টनि सोमोन्दै नोङो बुंनो हादों ना हायाखैब्ला बेसेबां दुखु गोनां बाथ्रा बियो एसेबां दुखु गोनां बाथ्रा बियो ख्रीष्ट सिबियारि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनै जोंनि गेजेराव गोबां मोजां साखरि मावनायफोर दं गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोर दं दिनै पलिटिक्सआव जड़ित जानाय गोबां मानसिफोर दं दिनै कलेजनि प्रफेसारफोर दं
school ni master per dong, ni businessman per dong. Oh, dari neng zero dong. Bahai neng kau identify kalamna hadana hakai, sinaiti hana hadana hakai, hayakai bla. Let us try our best. Hayakai bla. Ami jadi porisoy dibo jadi paranai. Tenhone ami ei homoyot, etiai ami isor agol lepun mokole ami ahum. Jadi senis ngopi. Jadi senang protigal ani. Kalau jengni alasya hendak, jengni Christian girzaya, biar mana mana kauseti jangan go, arbi erlang nanggo, arbi dahai sambil pohon ganda bay, jeng ma break kamani mau nanggo, porishoy nanggo, bini semandai biar bunggan dia. Jeng jadi haya kebla, jeng guslaya kebla, jeng guslay ni dane, bini kena dan dese somlane haste bawai. Onane koma kalam somni barga parlambai homai odik homai gusigo tetapi moi ei hubida to lobole bisaisu moi ei hubida to lobole bisaisu ar hei hubida to moi apnar logot diboloi bisaisu jeno ami ishoror akhirbat ami prap koribo paro jeno ishorni bar ko hai jangan mendang na haye. Bini kena be semua ang choir lo ang hakau laye. Be dani gedan di hunai di prai mense git rezam na ang